अरुणाचल हादरसानिफ्राय खान्थि बेरेखायै सम सम जौ लाबोखोमानाया सोलिबाय थादों। बेबादिनो गोबां समाव एक्साइज बिफाना खान्थि बेरेखायै लाबोनाय अरुणाचलनि जौफोरखौ हमबोनाय जादों। नाथाय अब्लाबो अरुणाचल हादरसानि सिमा सेर सनितपुर जिल्लानि खायसे सुबुङा खान्थि बेरेखायै अरुणाचलनि जौ लाबोनानै फानफैनाय जाथाया जाफ्लेबाय थायो। बेबादि समावनो दिनै सनितपुर जिल्ला सिंनि ढेकियाजुलि ओनसोलनि बाटासिफोराव एक्साइज बिफाना संदाननानै गोबां बिबांनि आयेन बेरेखा अरुणाचलनि जौ हमो। मोनसे इसिङारि सुलुंनि बिथा खालामनानै सनितपुर जिल्ला एक्साइज मावख'गिरि आरो एक्साइज नायगिदिंगिरि मनरन्जन बनियानि दैदेननायजों पुलिस आरो सिआरपिएफनि हानजाया जथायै बाटासिफोरनि सिकुनबारि गामियाव संदाननानै 45 कार्टन आयेन बेरेखा अरुणाचलनि जौखौ हमनो हायो होनना मिथिहोयो। हमनो मोननाय आयेन बेरेखा जौनि बेसेनखौ 3 लाखसो जागोन होनना एक्साइज बिफाननि नायगिदिंगिरि मनरन्जन बनियाया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। आबकारी अधीक्षक शोणितपुर जिलार नेतृत्वत रंगापारा सार्कल तेजपुर सदर ढेकियाजुली सार्कल CRPF गोटेखिनि लग লাগি आबकारी नेतृत्वत ढेकियाजुली थाना अंतर्गत बाटासिपुरत प्राय 45 कार्टन अरुणाचली सुरा जब्द কৰা হয়। এটা পৰিদপ্তৰ ঘৰৰ ভিতৰত আনুমানিক মূল্য কিমান হ'ব? আনুমানিক মূল্য প্ৰায় 3 লাখ টকাৰ কাৰোবাক গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছে? গ্ৰেপ্তাৰ কৰিব পৰা নগ'লে আবকাৰী দলটোৱে পলাবটন দিলে। Hadi.